Guys, good morning. Welcome back to my YouTube channel with another vlog. So, nonton kau ni bawa muncul dalam video baru yang terabai, and I hope nonton agak cuma jangan. So, dah jadi yang mana Dwijeri yang berbeda karena Dwijeri kopar kau. So, mana lama tadi? So, dah yang hampir na mana Dwijeri koridor kau. Di koridor tu Dwijeri kopar kau. So, mama dong mama gana ini tu ang yo. Bhairubkunda continue fैयो but दिनै आं first time फैदों आरो ना इयाव थ' होमबा नायनि मामा दं मामा गैया दिनै माने आं माने बेयाव फैफेराखै आरो ना दिनै first time थ' आं Bhairubkunda बुधबार फैयो but होमबाबो आं बेयाव दिनै first time आरो ना हाबफैफेरनाय जाया माने मा नायनो जेबो गैया होननाय खोनाबाय थायो नालाय ओंखायनो फैयामोन थ' होमबाबो दिनै गोदाव सोराव मोननायखाय Dwijeriयावनो थांनोसै होनना फैबाय आरो ना माथो खालामबाय थानो थ' नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो Mama dong mama yang sama nih dengerin apa? Tuh ring jibbw biar aja mana? Wow, nah ring jibbw kayak na. Mans pergi ada buat mana jam punya kini dengan lawan dia. Jibbw gimana iperna nih? Main lah coba. Iperna jibbw gimana ini dua bar lawan kira, iperna cikit lawan kira. Muzang kalamnya nane. Nih ban coba. Mama dong mama yang naik nih ikut ya iperna tolong kamu nak naik deh mbak langsung luas ya isi biar mama mentai deh gogra menjana gue beri sorona nih gelelang ramen kema iya oh my god dia sih tuh nih Jirai saya, biar. Iperna nane gitir-gitir, bawa ring, pipe, semua. Oh my. Kuzo mado angga, karena naik ini indro arna, kuzo bawa. Tuh naik ini, ini sinjeng. Ini sinjeng nggak kelang sudah. So finally, tak gozo menfibay, dan ang video ko na ini arna. Nih, cing jibbw ya bini. Cing rapper dong, naik mbak. Naiknya jaga jibbw ya biar, biar biar nama sih biar ini interest nggak mana, orang bekar translate som biar ini main progress kami apa mau jangan lain mau mbak, kayaknya biar nazung orang bekar translate, tuh tanya nggak cing biar ini, cing deh share jeng, tuh tanya jeng bayi cing naiknya share, na deh bayi naik cing, mama dong magia, jadi first time punya tuh naik langsung nanggan mau mbak, bayi beku ang home-nya sih deh beman tak kayak banan dan naikmen. Ang construction ko ang mau naman kintu financial problem na dia. Loss होगा. बहुत loss है. Loss. बीमा का दे सकते. मुनी. मैं कंट्राक्टर मानता है बाने नहीं मुनी है. कंट्राक्टर भी बाने में नहीं. माने नैबे एरियायावहाय जेसेबां सुबुं माहारि दङ बैसोरनि दैखौ इथिं लाबोनानै ओरै बुख्लायहोनानै बुखोहोनानै लाइन लाबोगौमोन आरो. आच्छा. बे एरियाखौ कभार खालामजोबनानै आङो लाइन होनानै बा सुबुं माहारिनो लाइन होनानै थाइसेनि रां खामायनो सानदोंमोन आङो। नै जादिया थ' होमबा बिथाङा लस जाबायनो
खोन्थाखाबाय मानि थाखाय बानायदोंमोन बेखौ थ' दायो ओइथिं नायनोसै नैबे गुवार लांगोनायाव मा दं थ' नोंथाङा बेयाव मा नुफैखो फैनानै माथो गोदाव सोराव मबाइलसो सेरगासिनो दं नोंलाय केमेरायानो गाज्रि जादों आंना मबाइला केमेराया गाज्रि जालायबाय थ' बिराद दुखुनांथाव होमबा दायो जोङो दै सेराव बेरायहैनि वाटारफलाव थ' नायनि र' दा इथिं न' फिसा फिसा दङ इनो सान्दुं गोसा बोथोरा दा टाइमा माबा जाबायना 11ता जाबाय ओंखायनो सान्दुंआबो हेभिथार थ' बेलाय सोर सिकिउरिटि बायदिसो नुबाय आं र' नैबे सेराव मोनसे मोजां लाना नै लामाया फिसा फिसा बानायनानै दोनदों बायजोब्बाय गैला औवाया जानानै ओरैनो दाखोर नायलाय बिसिबां लेथ्रा बानायनानै दोनदों सोरियो ओरैनो टिकेट लायो एन्ट्रि फिसनि ओमफ्राय बिसोर बेजों फैसाजों साफा खालामनो हायोना दा जायगाया मोनामजोब्बाय बेरायनो थाखाय नायलाय मा जागोन बेजों होमबा गाद गोनां बैग्रि बिफां हाबजेननायनिफ्राय गेलेलांजोबनांगौ ना मा होनो गाइस थ' नाय आं बेयाव एसे बिदियाव गेलेनो एसे मोजां मोनो आंबो गोदो उन्दैयाव बारा गेलेनाय जादिया नालाय नै हेभि नांदों दा ओइथिं बेरायनोसै स्कुल माबा गार्ड आर्मि गार्ड लाबोफालायनाय सोरखौ नायनि आं गार्ड लाबोफाग्राया नैथिं दं बिसोरनो आरोना गार्ड लाबोग्राया थ' फाइनेलि गाइस दै सेरमाव मोनफैबाय आं सिङाव हाबैनि र' दैनिया बुहुद आवाज जायो साउन्ड दङ दै बारजुमनाय नालाय दैया बुहुद साफा खिन्थु गरम बोथोरबा दुगैनो हागौमोन आरोना दा बुहुद गोजाङोना थान्दा बोथोरा ओंखायनो दुगैनो हाला सामार सिजनावसो दुगैनो हासिगोन दा थ' नायनांगौखिनि बेनो दै बारजुमनाय जोङो हिर'फोरजों लोगोसे इथिं थांसै आरोना दाउ गन्द्रा बायदि फिसा फिसा न' लुनानै दोननायाव थ' नै बिसोरो माने गार्ड लाबोग्राया माबा मेजर बिसिनि थ' होमबा नायलांबाय थादो ना मा होनो आरो बिनिफ्राय बहा थांनाय जायो जेबो बुंनो हाला बाट देखायगोन नोंसोरनो बहाबाफोर थाङोबा थ' भैरबकुन्द पिकनिक स्पटआव थांफिननाय जायोबा थांगोन आरोना आं बैग्रि जानो र' एकदमबारे गोखा जेबो नंबावा खर' मानजिबायलै सान्दुं गोसाथार थ' नैबे दाउ गन्द्रा नै दाउ गन्द्रा बायदि माने ओमफ्राय आं मैला खालामनानै दोनदों नालाय बेखौ बिराद दुखु मोनदों आरोना दायो थ' माने आं मालिकखौ नुबा बुंलांगोन मालिक गैयामोन जों फैबा गथ'फोर दंमोन साथामसो बैग्रिया नैबे गोदै जानो हागौ बेखायनो बुस्रिजोब्बाय थ' बिथिं दाउ गन्द्रा लास्ट फाइनालाव बेरायनोसै जों थ' नैयाव जेबो गैया बेफोरनो आरोना नायनांगौ जेबो गैया बेखौनो नायसाबदो गाइस अननानै निमाहा होदो मोजां बेखौबो मोजां देखायजोबनो हायासै थ' दायो जोङो भैरबकुन्द पिकनिक स्पटआव थांसै आरोना माइब्रा हाजोथिं थ' होमबा नायलांबाय थादो नै लकेसननिफ्राय वेलकाम टु दैजिरि इक' पार्क लकेसना नैबे जाबाय जामुगुरि भैरबकुन्द थ' नायना ला नै टिकेट काउन्टार आरो नैबाव टिकेट लायो नायदों बे टिकेट काउन्टारखौ नै टिकेट काउन्टारा मा टिकेटआ 10 रांल' मात्र 10 रां फैनानै भिजिट खालामफै नोंथांमोना
फैफेराखैबा फैदो आरो ना दिनै आंबो बेयाव फार्स्ट टाइम फैदों माने फैबाय थाबाबो टाइम मोना बेयाव हाबनो जोङो माने हाग्राबारि फैदों आरो ना मोनसे लकेसन बोरैबा नुसनहरबावबाय जोङो इथिंनो दै बारजुमग्रा वाटारफला दङ इथिंनो सोखा गारिखौ जाला जागोन ना थ' आं देखायहैनि नोंसिनो मोनसे लकेसनखौ थ' बेसो हिबिसिन आरो ना जायगाया हिबि जायगासिन नुबाय आं बै माने दहाय जा दैजिरि इक' पार्कमोन ना बेनिफ्राय साबसिन नैखौसो नुबाय आं माने Oh my god! थ' नै आं देखायहरनि नोंसिनो नायबानो जाबाय एसे हिबिसिन आंनि थाखाय जायगाया बै दहाय नायना फैनायनिफ्राय दहाय जा नायना फैदोंमोन ना बेसो हिबिसिन नुबाय आरो ना आङो जायगाखौ थ' नै जायगायैनो दायो हाग्राबारि आं माने फैनायमोनखौ ससे नायनो सु बिराद बैग्रि सु गोजा Oh my god बैग्रि सु बिराद दंसोयो आरो ना बेयाव नायला इदि जाबाय बिराद हाग्रा गोजा सु गोजा नै Oh my god सु बायदिसिनासो दंजोबो मेंबाय गाइस थ' दानिया माने बेखौ जों नुवाखैमोन नालाय ओमफ्राय ओइथिं ससे भैरबकुन्दथिं हाबलांसै होननानै जों जे हाबबोनायाव बोरैबा नुसनबाय आरो ना ओंखायनो हाबफैबाय जों थ' होमबा भैरबकुन्दआव डाइरेक्ट लाहैनोसै जोङो मोनफैबाय माइब्रा केम्पआव बैयो माइब्रा केम्प आं सिङाव हाबैला आरो ना थ' नैबे जाहैबाय भैरबकुन्दनि हाजोआ नैबेनो नायना ला बैफोरनो क्लाउडि माउडि बेफोर जाबाय खासि हाग्रा थुरि हाग्रा सब बेफोर दंजोबो आरो ना बेजों हाथिबो फैयो बबेजोंबा आथिंजों फैयो खोमा ओमफ्राय नैबे नाइट केम्पआव फैयो नामा सम बे माइब्रा नाइट केम्प आरो ना नाइट स्टे खालामनो हागोन नोंथांमोना फैनानै ना मा होनो बै माइब्रा केम्प बै हाजो ओमफ्राय बे गारि ओमफ्राय आं बेजों थुदो होमबालाय आं दिनै भिडिअखौ बारा गोबाव लाला मानो होनबा आं बे भैरबकुन्दआव फैबाय थाखायो नोंथांमोना नुखाबाय नै बे हाजोआ ओमफ्राय माइब्रा हाजोआ बैयो माइब्रा हाजो ओमफ्राय सुइस गेटआ बेनो आरो ना इयो नुहुरबाय दा ओमफ्राय माने आं सामफ्रामबो बे भैरबकुन्दआव भिडिअखौ गोबां दं आं फैनाय थ' ओंखायनो आं लाला दिनै थ' भिडिअखौ मोजां मोनोबा मा खालामनांगौमोनलाय भिडिअखौ मोजां मोनोबा साबसक्राइब ओमफ्राय थाखुमाबायसो नै लाजिबाय नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोबा मा खालामनांगौ खोन्था शेरग्लिना हो शेरग्लिना हो ओमफ्राय साबसक्राइब लाइक कमेन्ट बेल आइकन बिलखौ दाबायना होबानो जाबाय थ' होमबा थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय